हाजो नुहुरनायाव बेजों थांनो नामा जि मोजां भिउ आयो नै जानो आरो जायगा मोनहैबावाखै जायगा मोनहैबाथ' बुंनांला भिउ So hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlogs. So लोगोफोर दिनैहाय जोङो लं राइड खालामनो नागिरदों पार्बती हाजो नाय दं बिजिनिनि साहा बेयाव थांगोन जोङो लोगोफोर दङ 12 जन ना 11 जन मोनथाय बाइक 7 खान दङ डिउक गंथाम दङ 200 गंसे BS4 ओमफ्राय 250 गंनै BS4 ओमफ्राय NS 200 गंनै दङ BS4 ओमफ्राय RS 200 गंसे BS4 ओमफ्राय आंनि 220 दालाङा नै माबायदि लामाया बारा मोजां नंथारा नै स' नोंथांमोना दा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम हय जोंनि बिजनि एरियायाव दा बिराद ट्रेन्डिंआव दं बे पार्बती हाजोआ थांबाय थायो मानसिफ्रा सामफ्रामबो स' नोंथांमोनाबो नायलांदो दिनै जोंबो थांनो नागिरदों बेयावनो साउला टायरा जेबो ग्रिप गैला आंना स्लिक जाबाय थायो एसेयावनो दा जाहारावबो बिदि जानांगौ सेसले सयथिबो नै जागोन ना जायालै सयथिबो खारलेनखायसो डाइरेक्टनो आंना जागोन ना जायालै गारियालाय सयथिबो ओइ लोगोफोर आं दा लामायाव ब्लगखौ बानायथ'ला दा जाहार मोनहैबा बानायफिनसै नायलांबाय थादों नोंथांमोना स' लोगोफोर दायो जोङो जाहाराव हाबफैबाय नै लामाया माबायदिथाय बिदि गोजाबाथ' सेस आंना टायरानो जेबो ग्रिप गैला एसेयावनो बिराद स्लिक जायो दासान्दि बुहुद मानसि थांगासिनो बेयाव बे बाथौआव पार्बती हाजोनि बाथौ जायगाया नै मोजांथ' बैग्रि गोजा बै हाजो नुहुरनाया बेयाव थांगोन जों लोगोफोर बै हाजो नुहुरनायाव बै आथिङा
Kamera kosnya juga banyak oleh. Zaten on ne olacağını şimdi. Antrenör. On anlar ki. Thôi. Mana kau? Cari kunci gak kasih nih. Bisa nasi sini mana? Muni aku insya Allah. Nada. Pilih tuh masih juga nih, kures itu. Insya Allah aku mah. Oh, dah klip pada gedung dulu le. Apa pilih mah nih tuh, lama lama. Insya Allah belum silang. Lokal banyak itu. Kuy. Nama lain di sana. Sana. Nah, aku nunggu di mana? Untuk nahum itu bawa sih. Tudo. Time aja tuh. Mana saya ke? Halai dua. Misi ngau nih batu dah. Tulah misal. Gua masuk. Sini kok. Sini ada apa? Jangan no. Ya. Dal. Tuh. What a view, man! Now, what look for him up, Bijni. Grassland. Oleh. Kaci nutar bayi ni. Barang kita gila kumah. Bersihkan. Cycle mau thang nama, ayu, apa tanpa repair cycle. Aslang tiga. Berlebihan ayo, masih muda. Dapat ngerawan kilang, music zenglo nai lang berada. Masih muda piwa ayo, ini jana ada saya kamu ni bawa ke, saya kamu ni bato, unang lah, piu kolek ber.
लोगोफोर दायो जों जायगायाव सफैबाय नै दै दं इयाव ओरजा दैया बुहुत गुसु इयो भुटाननिफ्राय फैनाय खोमा ओमफ्राय हाजो दं नै ओरजा एकदमै हाजो गुदियाव थांनो नागिरदों जोङो नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर जायगाया ओरैबायदि हिट ना बुंनानै बरिया जोंनि खाथियावनो बेबायदि जायगा दं दिनैसो नुफैफेरबाय आङो बरियाखा जायगाया इदिनो हाजो गोजा ओरैबो जेरैबो दै बोहैबोनाय दं नै भुटाननिफ्राय फैनाय जोबोद गुसु दैया नोंथांमोना नायलांबाय था सिगाङै थांथारनो नागिरदों जोङो दायो जों बारलांनो नागिरदों नै ओरैजा बे दैखौ बेसे गोथौ jauh datar mata iya siwane लोगोफोर बरियाखा लोगोफोर दायो जोङो दा खर'आव थांथ'ला इनिफ्राय थांफिनसै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आं लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालाम बाय बाय